खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव दायो जोङो नै हिरिम्बा थानसालियाव दंफैयो। जों ओरैनो माने जोंनि गामिनि मा होनना बुङो बेखौ थुखि फाल्ला माने दिनै आर'ज दङ जोंनि गामिनि। दायो जों नै बे बैथिं नै बैनाय मोनबैयाव दङ फैदों दिनै आलासि जानो बिसोरखौबो बेरायहोनो लाना फैदों। मा स्टाइलनि औवा बयबो नाम लिरजोबना दोनदों औवायाव। आं नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था, आं नोंथांमोनखौ हिरिम्बा बाथौनि मा होनना बुङो हिरिम्बा बाथौखौ दिन्थिलांसै। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो अननानै बयबो। फैदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। माबायदि नांदो फैनानै? मोजां नांदो। थान्दा ना जायगाया? थांनो बायो फैबा थांनो बायो। नियाव नायलाय मा नाम लिरसोना दोनदों नै औवायाव नै अनेकथा नाम दं माने औवायाव। सोर बायदिसिना लिरना गालांदों माने औवा मोनसे खालि गैला माने लिरनाया। नै बे माने बेखौ बाहेरनिफ्राय लाबोनाय जायोनो औवाखौ। नैबे हिरिम्बा बाथौ थानसालि जोबोद मोजां सावगारि। समायना रमायना बेयाव ना हेगारदों माने खासेव दं बायदिसिना ना बायदि रोखोमनि हेगारदों। ना मोजां जोबोद दंथारोहाय नायनोबा मोजां फाय। नायनो मोजांथार जायगाया। नोंथांमोना सोरबा जुदि फैयाखैब्ला नायनो फैजागोन। बै सोरखौ लिंहर बैनामोनखौ लिंहरदो। ओइ फैद'। माबार फै। बेनो हिरिम्बा बाथौ थानसालि जोबोद साया बिराद थान्दा नांदों ना जायगाया। आयु बे सिङावसो थाफैबाय थानो गोसो जाबाय बेबायदि थान्दायाव। सुमफ्राम फिथाइ थानायबा थाब जानो हागौमोन। ओइथिं दाखालि बावै माबा सेसा फिसा नुदोंमोन आं दंना गैलाथाय। नै नाव गैया। ओरै फै। नै बैथिं बिबार गोजा आरो बेयाव दै बिराद मोजां बिबार दंसोगारो। बिबारा दा हिरिम्बा बाथौ बारथ'वाखै। थानसालि। बिथिं नै थांसै समफ्रेमा दासो गोरलै। थाइहांदो गेन्दा मा जागोन बे सोमलि दंफां ना? साफा जाहांसै बुंनोनो रोङाखै इयो खोन्थानो रोङाखै दा। रावबो खुलुमनाय जाया ओरैनो फट' खेबनो मोजांखा। नायनो मोजां जायो। भिडिअ बानायदों नामा? दे दोनथ'। फै सेन्देला बोरो? मालानि सिगां गोलैहैनाय मालाय फट' खेबदो इसोरो। मेथाइ सेथाइ खनग्राबो गैया जों जानो लुबैदों।
हो